भेरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि गोदान आफाद दाफामनायनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। इउपिपिएल दोलोखौ गोख्रों आरो अरायसम खामानि मावलांनाय थांखिजों साखाफारा मोननो हानाय दैदेनगिरिखौ समायखिरा होबाय इउपिपिएल दोलोआ। दिनै उदालगुरि जिल्ला भेरगाव नागासुबा बिसिडिसि मावखुलियाव इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिखौ लानानै इउपिपिएल दोलोनि मोजां खामानि मावनो सावरायनायनि गेजेरजों समायखिराखौ लायो। लोगोसे गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां क्लाबनो गेलेनायाव नांगौ जानाय माखासे बेसाद जेरै क्रिकेट गेलेनायाव नांगौ जानाय गासै मुवा बेसाद भलिबल नेट केराम बर्ड बायदि बेसादखौ राननानै होयो। नैबे समावथ' इउपिपिएल सरकारा जिहेतु गामि गामि मोनफ्रोमबो गामिफोरा मोनसे क्लाब थायो। दा क्लाबाव जेनेबा बिभिन्न धरনের माबा भलिबल बा क्रिकेट बा क्रेम बायदिसिना गेलेनाय मोनसे माबा थायो। दा बे हिसाबै दिनै इउपिपिएल माबानिफ्राय सरकारनिफ्राय दिनै भलिबल बा क्रिकेट क्रेम बिदि रानदों आरो बेवहाय गोबां गामिनिफ्राय फैनानै बेखौ माने बे माल माथाफोरखौ लांफैदों। दा जिखि जाया आङो जोंनि क्लाबनि मुङानो जाबाय उजिरगामि मिलिजुलि संघ होनना बुङो। जोंबो मोनदों, गतिके बे मोनैनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर थाबाय। सिगाङाव बेफोरबायदि मोनदों ना मोनाखै? सिगाङावथ' बिदि सिगांनि सरकाराव बिदिहाय मोननाय माने रेकर्ड गैया होनबाबो भुल गैया। दा माने जितु गोदान इउपिपिएल सरकार बे हिसाबै माने जथेस्थ'खिनि माने हेल्प मोनदों आरो क्लाब हिसाबै। रांफोर लादों नामा बेनि सायाव? बिदिथ' रां जेबो गैया, लायाखै। मा बुङो बे समाव सरकारखौ? बिदि जों क्लाबनिफ्राय स्पेसियेलि जों क्लाबनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावदों आरो। भेरगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि गेजेरजों लोगोसे भेरगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे अथ टेकिं सेरेमनि दङमोन। ब्लक इउथ उइं आरो कमेनि उइं प्राइमारिफोरनि आरो बे हाबाफारिजों लोगोसे लोब्बा लाखिनानै स्पर्ट्स आइटेम क्लाबफोरनो स्पर्ट्स आइटेम राननायनि हाबाफारि दङ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जिखिनि क्लाबफोर दङ बिथांमोननो भलिबलनि सेट केरेम बर्ड लोगोसे क्रिकेट सेट आरो चेस बे स्पर्ट्स आइटेमफोरखौ क्लाबफोरनो राननाय जादों आरो बेयावहाय गोबां क्लाबफोरा बे आइटेमफोरखौ लांनो फैदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो सरकारनि जिखिनि स्पर्ट्स बिथिङाव जोंनि इयुथफोरखौ जौगाखांहोनो थाखाय गेलेनायनि बिथिङाव बेखौ जौगाखांहोनो थाखाय बे आइटेमफोरखौ क्लाबफोरनो हरनाय जादों जाहाथे बिनि गेजेरजों बिथांमोना गेलेनायनि सुबिदाखौ मोनो आरो बिनि सुबिदाखौ लानायनि गेजेरजोंनो बिथांमोना जाहाथे साफा साफा मोजां प्लेयार जानानै डिस्ट्रिक्ट स्टेट नेसनेल लेभेलनि जाहाथे प्लेयार जानानै बिथांमोना जोंनि बिटिआर ओनसोलखौ जाहाथे नेतृत्व होनो हायो, सिनायथि होनो हायो आरो गावबा गावनि जिउखौ जाहाथे बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों दाफुंनो हायो बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिखेख भाबै जोङो जोंनि बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथांखौ जोङो धन्यबाद होनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांनि डिपार्टमेन्ट स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे स्पर्ट्स आइटेमखौ राननायनि हाबाफारिखौ खालामनाय जादों। बे हिसाबै बिथांखौ जोङो डिस्ट्रिक्ट इयुथनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा बेबायदि स्पर्ट्स आइटेमखौ मोननायनि गेजेरजों बिथांमोना गेलेनायनि जथेस्थ' इनकारेजखौ मोनगोन आरो फिउचारावबो सरकारनि गेजेरजों आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि गेजेरजों बेबायदि गेलेनाय बिथिंखौ स्ट्रं खालामनो थाखाय बेबायदि अनसुंथाइफोरखौ होनानै जोङो खामानि मावलांनायनि थाखाय थि खालामबाय थादों। भेरगाव ब्लक इउपिपिएलनि थासारिया माबायदि बे समाव दोलोनि बे समाव भेरगाव इउपिपिएलजों फेर मारिनो हानाय खुनु पार्टि गैया आरो दिनैनि तारिखाव इउपिपिएलआ मोनसे गुड मोनसे जुनाव दङ। बियो फैबाय थानाय 2025 सनाव जोङो भेरगाव जि समस्ति बेखौ जों इजियैनो जों उद्धार खालामनो हागोन आरो बेखौ फेर मारिनो हानाय खुनु पार्टि गैया। आচ্ছা, गेलेनाय बिथिङाव नेसनेल आरो इन्टारनेसनेल जोंनि गेजेराव गोबां मोननो हाबाय, नाथाय बिसोरनि माखासे प्लेयारफोरा गोजानाव
बा इन्टारनेसनेल गेमफोरखौ गेलेनो थाखाय माखासे सुबिदाफोर मोनो इउपिपिएलनिफ्राय माबायदि थासारि जोङो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि गेजेरजोंनो बे गेलेनायनि बिथिङाव जायफोरा नेसनेल आरो स्टेट लेभेलाव बेबायदि खाबु मोनगोन बिथांमोननो सरकारनिफ्रायथ' अनसुंथाइखौ होखानाय जायो लोगोसेयै जोङो समस्तिनि जोङो साफा दैदेनगिरि हिसाबै बा समस्तियावनो जोंहा सासे इएम दङ हिसाबै जोङो बहाबा डिस्ट्रिक्ट नेसनेल गेलेनो थांनायफोराव बेबायदि बिथांमोना जुदि इएमनि खाथियाव थाङोब्ला बा पार्टिनि खाथियाव फैयोब्ला बिथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय जों जेब्लायबो थियारि दङ रेडि दङ खारन जोंनि उद्देश्यआनो जाबाय गेलेनायनि बिथिङाव जोंनि इयुन जोलैया जाहाथे स्ट्रं जायो इयुन जोलैया गावबा गावनि जिउखौ दाना लानो हायो बिनि थाखायनो जों खामानि मावबाय थादों खारन इउपिपिएल पार्टिया जास्ट पार्टि खालामनायनि नावा खालामाखै बे पार्टिया जाहैबाय सामाजिक भाबे जाहाथे जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जौगाहोनो हायो मोनफ्रोमबो बिथिंखौनो जौगानाय बिथिंजों जों लांनो हायो बिनि थाखायनो खामानि मावबाय थादों मोनबेसे क्लाबनो राननाय दिनै गासै 22टा क्लाबनो माने दिनै भलिबल रानगोन आरो 6टा क्रिकेट क्लाबनो आरो मोनबा केरेम चेसबो रानदों मोनथाम चेस क्लाबनो होगोन आरो मोनबाखौ भलिबल क्लाबनो बिदि होनाय जागोन क्लाब एबा गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बे समाव बे समाव गेलेगिरि बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैदों जाहाथे बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों गावखौनो जाहाथे मोजाङै दाफुंनानै लानो हायो आरो जिखिनि गेलेनायनि बिथिङाव सुबिदा नांगौ बेखौ जोंनि सरकारनिफ्रायनो जोङो माने लासै खाबुफोरखौ होलांनायनि थाखाय बेबस्थाखौ खालामबाय थादों अनलि बे केरेम क्रिकेटल' नङा जोङो इउपिपिएल हिसाबै इउपिपिएल सरकारा माने बिटिआर सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो स्टेडियाम लुफुंनाय फिल्डफोरखौ मोजाङै लुफुंनाय बे खामानिखौ मावबाय थादों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे स्पर्ट्स हाब हिसाबै दाफुंनायनि थाखाय बेबस्था लागासिनो दङ थेंक इउ